खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन दा बे एकर्डआ जुदि NDFB जों जामारनायमोनब्ला बेयाव बड'लेण्ड पुलिस होननानै मोनसे एग्रिमेन्टआव दङमोन एबा बर' रेजिमेन्ट होननानै दङमोन दिनैनि बर'फ्रा एसेबां जाम्बा नङा बे एकर्डआ जानो हागौ दैमारिनो फरायहोनाया NDFBआ होनो नागिरनाय मेम'रेन्डामखौ फरायहोबाय नाथाय सुहि होहोनाया नै बे गेरुवा दलजों गोरोबनाय मानसिनि मेम'रेन्डामाव साइन खालामहोबाय सागान होहोबाय दिनै बिनिखायनो नन हाइनेस एन्ड हाइनेस केसा जाबोदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय हेल' लोगोफोर दिनै 3 अक्ट'बर जोंनि NDFB फोरनि गायसननाय सान आरोना दिनैनि दिनावहाय दिनै बेनि NDFB फोरनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सासे मानसिया भिडिअ होदोंमोन माखासे बाथ्राफोर फोरमायदों जोंनि गेजेराव NDFB फोरखौ लानानै जयै मा खालामदोंमोन मोनसे गोरोबथा खालामदोंमोन जायखौ BTR Accord बै एकर्डआ बोरैहाय NDFB फोरखौहाय थगायनानै खालामनाय एकर्ड बिनि सायाव माखासे बाथ्रा खेंफ्रुदों आरोना बुफ्रुनानै होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय आरो बुजिनो नाजा बिथाङा मा फोरमायनो सानदों ना बे समावहाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै खोनासंलांनानै मोजाङै नायलांजोबबानो जाबाय आरोना बिनि उनाव कमेन्ट खालामदो बिथांनि बुंनाया सैथो राइट जादों ना गोरोन्थि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो आरोना बिदिब्ला बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बे समाव भिडिअखौ नायलांदो दिनै 3 अक्ट'बर NDFBनि गायसनथाय सान मानाव गेदेर बिथां सानसुमैगिरिफोरा बर'नि गादब जानाय नासयजानाय सोबख'जानाय गासै खैसार खालामजानायखौ नुनानै दिनैनिफ्राय गोबां बोसोरनि सिगां बे मोनसे आफादखौ दानाय जादोंमोन बर'खौ उदांस्रि खालामनो थाखाय आरो मोनसे गोथार मिजिं गोथार आसा आरो गोथार सिमांजों बे आफादखौ दानाय जादोंमोन जेराव बड'लेण्ड आर्मि होननानै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड होननानै बेखौ मुंख'नाय जायो बेबायदिहै बेखौ दानाय जादोंमोन थ' जोङो जेब्ला 99 2000 बा 98आव हाइ स्कुलाव दङमोन अब्ला जोंबो बिसोरनि सोमावसारनायखौ जोंबो नुबोदों आरो मा रोखोमै खस्थ' मोनबोदों बेखौबो जोङो नुबोदों जोंबो स्कुलफोराव थाङोब्ला बै सिख रेजिमेन्ट आरो दग्रा रेजिमेन्ट आर्मिफोरजों खोब सोबालुनबाय जादों बेबादि जाथायफोर जोंनि गेजेराव जाबोदों आरो मा जाखो बिनि इयुनाव सिजफायार जाबाय आरो बिनिनो इयुनाव 2008 मायथाइयाव बेयो मोननै भागाव गावबाय मोनसेया जाबाय RD ग्रुप मोनसेखौ जाबाय मा होनगोन प्रग्रेसिभ NDFB प्रग्रेसिभ बा गबिन्द ग्रुप होननानै जों पाब्लिकआ मोनथिदोंमोन दा बेयाव गोबां दुखुनांथाव जाथायफोर जाबाय बेयाव सोरखारा ओरैबायदि खैसार खालामबाय बे मोननै हान्जानि गेजेराव गावजों गाव नारा नाथा जुजिज्लायनाय बेफोरबायदि जाबोबाय आरो दाय गैयै सुबुंफोरखौबो सोरखारा हमनानै मा आमुक फेक्सननि तुमुक फेक्सननि होननानै फासायनानै अबथिरायै जिउ साजा होबाय बेबायदि जाबोबाय आरो बेनिख्रुइ आरो फैयै फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि एकर्ड बेयाव दुखुनांथावसिन जाथाय जाफैबाय जेरावनिखि नै बे क्लसाव लिरनाय दङ आङो देखायनो नै 9.4 नुवाखै नै बे 9.4 दफायाव लिरनाय दङ बिसोरो अलरेडि एकर्ड खालामनानैबो मानानै लिरजाखो बेयाव हाइनेस एन्ड नन हाइनेस NDFफोरनि एक्स NDFफोरनि केसा बेबायदि थाबाय दा बेयाव दुखुनांथाव बाथ्राया बेनो हारिनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनायाव गावसोरनि एकर्ड मोनबा NDFBनि होनाय मेम'रेन्डामबा बेथ' थानाय नङामोन जानो हागौ 2008 मायथाइयाव जेब्लानो बिसोरो मोननै फेक्सनाव गावबाय अब्लानिफ्रायनो गेरुवा दोलोजों ओरै आखाइ हमलायनायफोरा सोरखारजों एग्रिमेन्ट जाखोमाखाबाय बेयावहाय स्मुथ पलिसिजों 2020 मायथाइयाव NDFBखौ नोरजिया खालामफैबाय जेराव बर'नि गोहोआबो गैयि जाबोबाय बेबायदि जाबोदों दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङोब्ला नों हारसिं बेरायोब्ला मोनगोन बर'आ माबायदि खालामजाफिनदों बे NDFBखौ गिनानै बर'खौ सनमान होयोमोन
दिनै बेबादि अबस्थानि जादों। दा बेयाव दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबावबाय आरो बे गेरुवा दलजों गोरोबफानायफोराथ' बिसोरखौ सेस खालामबाय आरो बेयाव माखासे ट्रेन आप बेक्तिफोराबो फरेन कान्ट्रियाव ट्रेनिं लानायफोराबो माखासे रिहाबिलिटेसनखौ मोननो हायि दङ आरो जायफोरा बे ट्रेनिंनि बिसय जेबोखौनो मोनथिया बे गुलि बारुदनि बिसय जेबोखौनो मोनथिया बिसोर बायदियाबो रिहाबिलिटेसन मोननाय दङ। मानो जादों बियो? गेरुवा दोलोजों आखाइ मिलायनानै हेफाजाब होग्राफोरा मोनदों, बेयाव नुजादों बियो। दा बे एकर्डआ जुदि NDFB जों जामारनायमोनब्ला बेयाव बड'लेण्ड पुलिस होननानै मोनसे एग्रिमेन्टआव दङमोन एबा बर' रेजिमेन्ट होननानै दङमोन। बे अभारब्रिजनि थाखाय बर'फोरा आन्दलन खालामाखैमोन। जेब्ला गावखुंथाय गोहोखौ मोनगोन नांगौ बायदि समाव बे अभारब्रिजखौ बानायनो हागौमोन। बै माबा मोनसे माबाफोरनि थाखाय बर'फ्रा आन्दलन खालामाखैमोन। जेब्ला गावखुंथायखौ मोनगोन बेखौ नांगौ बायदियै प्रयजन गोनांथि बायदियै बेखौ इस्टाब्लिस खालामनो हागौमोन। दिनैनि बर'फ्रा एसेबां जाम्बा नङा। बे एकर्डआ जानो हागौ दैमारिनो फरायहोनाया NDFBआ होनो नागिरनाय मेम'रेन्डामखौ फरायहोबाय, नाथाय सुहि होहोनाया नै बे गेरुवा दलजों गोरोबनाय मानसिनि मेम'रेन्डामाव साइन खालामहोबाय, सागान होहोबाय। दिनै बिनिखायनो नन हाइनेस एन्ड हाइनेस केसा जाबोदों आरो अभारब्रिजनि थाखाय आन्दलन खालामनाय बर'फोरखौ इसां गाहाय सान्थौनि खिथिनाय जादों अभारब्रिजनि थाखायनो आन्दलन खालामनायफ्रा। अभारब्रिजखौलाय मा गोनांथि जाबानो बहायनो हागोन। दिनैनि दाइनि गोदान सरखार जाया फैदों माने BPF सोरखार, बिसोरबोथ' गोनांथि जाबानो जेराव मेराव बानायनो हागोन। हाग्रामा ब्रिजनि थाखायथ' आन्दलन खालामाखैमोन ना गोदो हाग्रामा दोलोनि BLTआ। बिसोरो प्रयजन जाबाय आइ नदियाव, बेखौ बानायनानै होबाय हाग्रामा ब्रिज, बेबायदिसो जागौमोन। दिनै बिनिखायनो रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबनाया जाबाय। जाया गेरुवा दोलोदों आखाइ मिलायनानै बेखौ एकर्ड खालामनायमोन। रन्जन दैमारिया खिन्थु पलिटिकेल साइन्सआव मास्टार डिग्रिखाय बिनियाव गोबां टेलेन्ट दंखाय बेखौ खैसार खालामनानै जोबनानै दोननाय जाबाय थादों। माखासे लुभिया मानसिफोरा बेयाव नुजाबाय थादों। NDFBआ दिनैयो एकर्ड खालामनो मोनमारनायमोनब्ला गावसोरनि बायदियै एकर्ड जामारनायमोनब्ला दिनैनि दिनाव मोनसे मोजांसिन सेलेब्रिटि डे जागौमोन। बियो माने बर' पुलिसफोराबो बेयाव गोबां बड'लेण्डनि सिङाव जेसेबांखिनि जनगोष्ठीफोर दङमोन बिसोरो पुलिसाव साबमिट जागौमोन बा रेजिमेन्टआव मोनगौमोन, बेबायदि जाहैगौमोन। दिनै गोबाङा गुबुन गुबुन तथ्य पार्टि होनो हागौ, नाथाय बिथिंसो बिथिं हगार गेरुवा दोलोनि आखाइ मिलायनायनि खोथाफोरखौ लाग्राफोरा बायदिसिना खोथा बुंनो नागिरो। बेखौ गोबां NDFBनि केडारफोर आरो गोबां पाब्लिकफोराबो बेखौ फरायनानै नायफिननाया गाहामसिन जासिगोन। सानसुमा बैसोमुथियारिया बेखायनो बुंदों BTR एकर्ड बादि ब्लान्डार मिस्टेक एकर्ड बर'हा आरो जायाखै, बे जाबाय। आरो बेयाव मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाबाय कमप्रेहेन्सिभ फुल एन्ड फाइनाल बेखौबो लिरनायाबो बेबो ब्लान्डार मिस्टेक। बे गावगायखौ गोरोंसिन साननाया बेनो बर'नि थाखाय खैफोद गोनां एकर्ड जानानै फैबाय।